Welcome back to my YouTube channel लोगोफोर आंनि चेनेलाव आं बयखौबो फिन खनसे बरायहरनाय थाबावबाय जोङो दायो बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टाउरिज्मआव थांनो नागिरलायबाय आरो खेबसे थांबावनोसै सिगाङावबो खेबसे थांखांखाबाय होमबाबो थांबावनो नागिरबाय दायो बे रिजर्टआव दिनैहाय इन्डिपेन्डेन्सनि थाखाय बिराद गिदिर प्रग्राम लादों दिनै कालचारफोरबो दङ ओमफ्राय सिंगारफोरबो दंजोबो आरो काबादि खेला गेमफोरबो दंजोबो दिनै बेनिखायनो जोङो बेयाव दसे नायनो होननानै फैदोंमोन आरो भिउफोरा नायलाय जि मोजां मोजां गाहायनिबो जि मोजां नुहुरो जिरायदो बारा मोजां खालाया थेख्ला ओरैनो हरदो नै जोंजों फैफानायखौ लोगोसे देखायनोसै आङो ओरैबो दङ बिबोनांफोर जायो लोगोफोर नैबेबायदि न'बो लुनानै दोनदों जोङो दायो बेयाव हाबनो नागिरदों जि बार नांखायो ने गोजौहा गाखोबा थेख्ला गाखोआ आंबो भिडिअ लालाय बार नांसोगारो गोजौ बानायना दोनबाय नालाय मोजां बार नांगौ खाम बायदिसिना गायनानै दोनजोबदों आरो नायनो गायनानै दोनजोबदों नै खाम बायदिसिना बेरायग्राफ्राथ' नै बिराद मानसि जाखादों बेरायग्राफ्रा काबादि खेला जानो नागिरदों दायो काबादि खेलाबो होगोन बेयाव दिनै मेच नांनाय नायबानो जाबाय Jangan sampai.
मा जागोन जायो चाव मोनबा चाव जानोसै जोङो चाव जानोसै चाव जानो ओंखाम फैदों नालाय बेराय ओंखाम फैनानै चावमिन जानोसै सा मोनो मोना मा मोना जानांगौ सा मोनो मोना सा मोनो दायो जानोसै दखानाव दखानाव जानोसै बेयावनो बे दखान खुरदा सदा दखान ओइ थिख्ला मा बिदों माबाया दायो बेलासिबो जाहांबाय खोमसिबो नुहांबाय नै सेंग्राफोर साथामफ्राबो गासिनो थाबायनाया थांनांसिगोनहाय ने थांथ'वा थिख्ला थांथ'वा दसे थानानै थांसै चावमिन जानानै थाबाय थानो हायाहाय थाबाय थानाया मेंबाय माथो मेंबाय ब्लग बानायगासिनो मालाय थिख्लाया ब्लग बानायगासिनो मालाय नै रेस्टुरेन्टआव जायगा थोयैनि नैबे केबिन फिसायाव हाबबाय जोङो बेनो जाबाय सानशाइन केबिन बेयावहाय 1 घन्टानि थाखाय दसे थानो मोनो आरो नैबेयावनो जानोसै जों दायो जायगाबो थोआसै ना रेस्टुरेन्टआव फिसा केबिन बानायनानै दोनजोबदों औवानि न' फिसानो माने रेस्टुरेन्टआव मोनसेल' नालाय ओमफ्राय दखाना जायगा थोआबा बेयाव लाबोयो आरो कास्टमारफोरखौ ओमफ्राय नै गोजौआव मैदेर मानैया थाबायगासिनो फ्राइड राइसआ आरो नै एम्बु बेदर गुमैमोन हरनाय आरोना एम्बु बेदरा ए मुदि गोथावथार बिराद गोथाव ने मा जादों नोङो ओमफ्राय आरो कफि गोथावथार ने आरो दैबाव मा ब्रादार गोथाव एम्बुखौल' आंना एम्बुखौल' दे स्टार्ट बाजै जाखांबाय नै जानानै खालि जाजोब्बाय नै खालि जाजोब्बाय नै गासिबनाबो खालि जाबाय जों दायो जाखांजोब्बाय आरोना मदि गोथावमोन जों दायो थांसै मोनाबायबो नालाय जाखांनानै दसे मोसानाय मेथाइ खननायखौ नायनानै लांनोसै